যত্ন হামबाय सनो जे नायतं माइरं न इनकाय जों कयेक दिन आगोआव कायसा ससियेल मिडियाखौ नुखा जोंनि देवजित सारनि बिरुद्धे जे कतगुली कक सामानि खाराब इनक्लाय जों दिनै सार्भे खिनाय फैखा फायो र जोंनि रतनपुर साब जुनार लान्दानि त्रिपुरा मुथानि जोंनि YTF ब्लगनि जत फायजाक फायो जों ताइनो नायखा रास्तानि बेफार इनक्लाय एक्चुअली जे देवजित सारनि बिरुद्धे कक सानाय बहुत जाया साका तामानि इनक्लाय जों इर धनन्जयनगर बिसि आन्दार पारानि मुंखा थाइफुं पांमो जों जेहेतु जोंनि एडिसि गभर्नमेन्टआव खूब रां पैसाबो कम फायो जार कारणे जों एडिसि गभर्नमेन्ट थेके असु सुबिदा रमिया जोंनि हामग्राय रंनि बागै बर'ग्लंनो तारपरे फना जों द्रुत सरकार जेहेतु स्टेट गभर्नमेन्ट मिलियै जों नायखलै दङ प्रत्येकटा एरियाखौ जों बारैखियै प्रत्येक रुमदि कारेन्टनि दैनि जों रास्तानि समस्त दिक थेके जों कक सालायै जों टुकटाक जाफारि खालाय दङ इनक्लाय बर्तमान सिचुएशन ताबो काथुलियाबारिनि एरकम इलेक्ट्रिकनि बेफारनो लागै जेहेतु जे इलिगेशन तिसामानिबो किन्तु इरो सब समयनो कारेन्ट दङ ताछाड़ा तुई इरो खूब भालो एकटा कन्डिशने दङ तुई मानो जत तुई काहामनो मानंगो इनक्लाय रास्तानि बेफार नंथ रास्ता तो जोंनि एडिसि गभर्नमेन्टआव जे PWD नि आन्दाराव जों इरो रास्ता काम मानिया तामानि इनक्लाय जोंनि रिसुमुक साइदारावथ' जों ब्लक बाय सालायै दीर्घदिन सालायनानै फरियो ताबक जों रास्ताबो काम स्टारयै दङ टोटाल এই রাস্তা अंखा 2.5 किलोमीटर जों दीर्घदिन तालायमानि परे ताबक जों रास्तानि मेन्टेनेन्स काम मांखा प्राय 24 लाख सामथिं इनक्लाय बनो ताबक काम तिनिबाय प्राय 4-5 दिन काज सलि दङ रास्ता रंजा इनक्लाय आं सानानै नायमानिखला कं खायसे देवजित सार सिनि बागै जा खालायनायनि চেষ্টা खालाय खूब गामनै खालाय दङ तामानि इनक्लाय बिनि फाननि थेके अनेक समायसनो खुदुं बागो जिनि रतनपुर साब जुनार आन्दाराव अन्नाন্য आन्दाराव जुसुक नायकल बिनि खायसे नायकलै दङ तामानि इनक्लाय जों साइमानो जों रतनपुर बिसि आन्दारावबो जों कायसा पेसेन्जार सिट मांखा बिनि फाननि हइते इनक्लाय सिनि गलासिबा धनन्जयनगर बिसि आन्दानि सिनि गलासिबा पारा अरबो कायसा पेसेन्जार सिट मांखा इनक्लाय ताख्लायबो बेसि दुगियाखौ प्राय 1 मास रंखा जों प्राय 100 जन থেকে प्राय 120 जन खुदुं बाखा इनके तारपरे फना जोंनि एडिसि गभर्नमेन्टनि थेकेबो जों अनेक पदक्षेप लायै दङ सामने दिननि बागै इनके जों स्टेट गभर्नमेन्टआवबो मिलिलायै जों अनेक ब्लगावबो अनेक प्रपोजाल रखा इनके साब जुनालावबो प्रपोजाल रखा इनके जों सागांगो आरो जोंनि जे नांमानि जों माननाय बिनि बागै जों जारा सानाय बिनि पक्षेबो आं सानि मुसुगो सिया नुगियागै फटकयै बाखा कागै कक सागै लाबकरै एक्चुअली जे सिचुएशन बनो किसा बुजिए कक सामाकला गाहामनाय हामबाय যত্ন हामबाय सनो जे नायतं माइरं न इनकाय जों कयेक दिन आगोआव कायसा ससियेल मिडियाखौ नुखा जोंनि देवजित सारनि बिरुद्धे जे कतगुली कक सामानि खाराब इनक्लाय जों दिनै सार्भे खिनाय फैखा फायो र जोंनि रतनपुर साब जुनार लान्दानि त्रिपुरा मुथानि जोंनि YTF ब्लगनि जत फायजाक फायो जों ताइनो नायखा रास्तानि बेफार इनक्लाय एक्चुअली जे देवजित सारनि बिरुद्धे कक सानाय बहुत जाया साका तामानि इनक्लाय जों इर धनन्जयनगर बिसि आन्दाराव पारानि मुंखा थाइफुं पांमो जों जेहेतु जोंनि एडिसि गभर्नमेन्टआव खूब रां पैसाबो कम फायो जार कारणे जों एडिसि गभर्नमेन्ट थेके असु सुबिदा रमिया जोंनि हामग्राय रंनि बागै बर'ग्लंनो तारपरे फना जों द्रुत सरकार जेहेतु स्टेट गभर्नमेन्ट मिलियै जों नायखलै दङ प्रत्येकटा एरियाखौ जों बारैखियै प्रत्येक रुमदि कारेन्टनि दैनि जों रास्तानि समस्त दिक थेके जों कक सालायै जों टुकटाक जाफारि खालाय दङ इनक्लाय बर्तमान सिचुएशन ताबो काथुलियाबारिनि एरकम इलेक्ट्रिकनि बेफारनो लागै जेहेतु जे इलिगेशन तिसामानिबो किन्तु इरो सब समयनो कारेन्ट दङ ताछाड़ा तुई इरो खूब भालो एकटा कन्डिशने दङ तुई मानो जत तुई काहामनो मानंगो इनक्लाय रास्तानि बेफार नंथ रास्ता तो जोंनि एडिसि गभर्नमेन्टआव जे PWD नि आन्दाराव जों इरो रास्ता काम मानिया तामानि इनक्लाय जोंनि रिसुमुक साइदारावथ' जों ब्लक बाय सालायै दीर्घदिन सालायनानै फरियो ताबक जों रास्ताबो काम स्टारयै दङ टोटाल এই রাস্তা अंखा 2.5 किलोमीटर जों दीर्घदिन तालायमानि परे ताबक जों रास्तानि मेन्टेनेन्स काम मांखा प्राय 24 लाख सामथिं इनक्लाय बनो ताबक काम तिनिबाय प्राय 4-5 दिन काज सलि दङ रास्ता रंजा इनक्लाय आं सानानै नायमानिखला कं खायसे देवजित सार सिनि बागै जा खालायनायनि চেষ্টা खालाय खूब गामनै खालाय दङ तामानि इनक्लाय बिनि फाननि थेके अनेक समायसनो खुदुं बागो जिनि
रतनपुर साबजुनाल आन्दाराव अन्नाন্য आन्दाराव जसुक नायकल बिनि खायसे सिनि नायकलै दङ तामानि इनके जों साइमानो जों रतनपुर बिसि आन्दारावबो जों कायसा पेसेन्जार सिट मांखा बिनि फाननि हइते इनके सिनि गलासिबा धनन्जयनगर बिसि आन्दानि सिनि गलासिबा पारा अरबो कायसा पेसेन्जार सिट मांखा इनके ताखलायबो बेसि दुगियाखौ प्राय एक मास रहंखा जों প্রায় 100 জন থেকে প্রায় 120 জন খুতুং বাক্কা ইনকে তারপরে ফোনা সিনি এডিসি গভর্নমেন্ট থেকেও जों অনেক পদক্ষেপ লাই দङ সামনে দিননি বাগै ইনকে जों স্টেট গভর্নমেন্ট দङ মিলিলেयै जों অনেক ব্লগও অনেক প্রপোজাল লেখা ইনকে সাবজুনালও প্রপোজাল লেখা ইনকে जों সাগাঙ্গ আरो সিনি যে নাংমানি जों মানनाय बिनि बागै जों যারা সানাय बिनि পক্ষেबो आं सानि मुसुगो सिया नुगियागै फटकयै बाखा कागै कक सागै लाबकरै एक्चुअली जे सिचुएशन बनो किसा बुजिए कक साबाकला गामोमाय हामबाय जनो जतनो हामबाय सनो जे नायतं नायदं न इनके जों कयेक दिन आगो कायसा ससियेल मिडिया को नुखा सिनि देवजित सारनि बिरुद्धे जे कतगुली कक सामानि खाराब खाराब इनके जों तिनि सार्भे खिनाय फैका फैयै र सिनि रतनपुर साबजुनाल लान्दानि तिफ्रा मुथानि जिनि YTF ब्लगनि जत फाइजा फैयै जों ताइनो नायखा रास्तानि बेफार इनके एक्चुअली जे देवजित सारनि बिरुद्धे कक सानाय बहुत जाया साका तामानि इनके जों इरो धनन्जयनगर बिसि आन्दाराव पारानि मुंखा थाइफुं पांमो जों जेहेतु सिनि एडिसि गभर्नमेन्टआव खूब रां पैसाबो कम फायो जार कारणे जों एडिसि गभर्नमेन्ट थेके असु सुबिदा रमिया सिनि हामक्राय रंनि बागै बरकलंनो तारपरे फना जों द्रुत सरकार जेहेतु स्टेट गभर्नमेन्ट मिलियै जों नायकलै दङ प्रत्येकटा एरियाखौ जों बारैखियै प्रत्येक रुमदि कारेन्टनि दैनि जों रास्तानि समस्त दिक थेके जों कक सालायै जों टुकटाक जा फारि खालाय दङ इनक्लाय बर्तमान सिचुएशन ताबो काठुलियाबारिनि एरकम इलेक्ट्रिकनि बेफारनो लागै जेहेतु जे एलिगेशन तिसामानिबो किन्तु इरो सब समयनो कारेन्ट दङ ताछाड़ा तुई इरो खूब भालो একটা कन्डिशनाव दङ तुई मानो जत तुई काहामनो मानंगो इनक्लाय रास्तानि बेफार नंथ रास्ता तो सिनि एडिसि गभर्नमेन्टआव जे PWD नि आन्दाराव जों इरो रास्ता काम मान्या तामानि इनक्लाय सिनि रिसुमुक साइदाराव तो जों ब्लक बाय सालायै दीर्घदिन सालायमानि परियाव ताबक जों रास्ताबो काम स्टारय नंगो टोटाल এই রাস্তা अंखा 2.5 किलोमीटर जों दीर्घदिन तालायमानि परे परे ताबक जों रास्तानि मेन्टेनेन्स काम मांखा प्राय 24 लाख सामथिं इनक्लाय बनो ताबो काम तिनिबाय प्राय 4-5 दिन काज सलि दङ रास्ता रंजा इनक्लाय आं सानानै नायमानि कला कं खायसे देवजित सार सिनि बागै जा खालायनायनि चेष्टा खालाय खूब गामनै खालाय दङ तामानि